Hi guys. जों दायो मोसानो थाबायबाय दं। बालापारा गामियाव जों मोसानो थांनो नागिरदों। सिख्लाफोर सेंग्राफोरनो मोजांथार। सिख्लाफोरलाय बुरिफोरलाय सिख्ला सेंग्रा बोराय बुरि गासैबो लोगो नांनानै जों मोसानो थांनो नागिरदों। खावसेया मोनहैग्रोबाय बेटारि गारिजों बखिनो रोंथारा गासिबो सोरबा बाइक थांग्रोबाय बखिग्रा नोङो दा खावसे उनाव इसेल' दङ सिगां मोनहैजोबग्रोबायानो जोंना लिडारायनो बखिबाय दं खावसे सेंग्राफोरा थाबायबाय दं सिख्लाफोरानो सोरबा लोमजाना फैनायासै मोसायै सल' खनै गारमाफोरा माथोफोरा बोरैबा जाजोब्बाय दे बया मोननाङा माथोखौ सल' खनै बोरैबा जाजोब्बाय महराबो बेसेबां मोजांमोन गैला गोसोम जाजोब्बाय महरफोराबो खामथाबजोब्बाय सान्दुं गोसायाव मेकआपानो अरला गोसोमसो होनांबाय मेकआपखौ होनग्रायानो दे होनाहां आन्देना इउटुब खुलिबाथाय होनगोन जों गामिना सेंग्राफ्रानो गासिबो इउटुबार जाजोब्बाय सिख्लाफोरा जागोन ना जाया जायाहाय सिख्लाफोराबो जादों आंबो खुलिसिगोन र' खावसे जों दा बालापारा होननाय गामिखौ मोनफैबाय जोंना जागायबाय दं नै रेडि जागासिनो जमा जाबाय साथाहाला दायना न' ओमफ्राय जोंनानो सल' खनग्राफोरा दामग्राफोरा रेडि खालामगासिनो दे दामना हो दामना होदो जों दा नै सानाव मोसाग्रोनोसै आरो फार्स्ट नखरैहाय मोसागोन जों मानसिफोरा मोनफैथ'वाखै मोनफैजोबाखै जों नेबाय दङ दे फार्स्ट नखरैयो आंनाव बेयाव बेरे मोखाङाव बेरा आंना जिजोब्बाय सल'नि बहियानो थेर जाजोब्बाय मोसादो नोंथाङाबो